Hello guys, खुलुमबाय आंनि बे मंजुलि YouTube चेनेल मंजुलि ब्रह्म YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ आरो बयबो मोजाङैनो थानांगौ, बयबो मोजाङैनो थाथों। जोंहा दिनैहाय फुजा होनो नागिरदों आरो न'आवहाय माने दैसाखौहाय ओंखाम दौनो नागिरदों, बोसोर गोदाननिबो जयग' होनो नागिरदों आरो मोननैजों मोनसे दैसानो दिनैहाय खिर संनानै दौसिगोन आरो दिनैनिफ्राय दैसाया 6 मास 9 दिन जाबाय नालाय 7 मासाव दौवो नालाय दा बेखौनो दिनैहाय ओंखाम संनानै खिर संनानै दौगोन आरोना। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ साबसिन नायलांबाय थादों। रेडि जाजोब्बाय नै खाथाजों खलम जादों जासुलासो जागोन दाबालाय जासुलासो बेखौ दांग्रि गाव हानहरगोन दे दोनदो दंगोन बिफाया मालाय साजाय थानोहाय आपेलखौ मानो आदिया जाम्बा जासुला जाहोनांगौ संबावनो थाथोंसै मानो हायाव दोनबावखो हायाव दोन दे बोरैथो मोनहानांगौ जाबाय दे जिरायहोदो मानसिखौ थाबायलांदो थाबायलां फैदा ना बिमा दे आरो हमलाय र' दे खिर गोजा होयो दे दैसा नै दासो दे फोदाङो बाबा दे मोननाय नङा बिदिबा हनै खेला गेलेग्राखौ जागोन लादो बेखौ सानो होबाय बोखारदो बेखौ ओमफ्राय दा गेलेग्राखा नालाय र' माखौ दोङो नागिरदों लेखा दामसै लेखा खलमखौ नांदोंमोन नै लाबाय खलमजों गेलेबाजों जाबाय जाथारबाय दे बाबा खिर जानोसै बिदि नङा आखाइजों आखाइजों सोलाहो आखाइजों केकखौ लाबोआखै आमफ्राय केकसो लाबोनांगौ सिफ्ले ओंखामा आखाइया स्मुथ खालाम खलमजों माम जाबाय आं फिसाया माम जाबाय गोदै मोनदोंदां गोदैद्राय होदोंदां जानो बिफासो संदों बोरै संखो बेबा साम'सालाय बावनो दंबाय ना बारा बुरजा नों गोदैखौ बारा होखाथारदों गोदैखौ बिदि होनदों ओंखामा राखांबाय गुदुं दोनबाय थानांगौमोन आखाइबो दौदो गोदैथार नोंदां
자크라나. 오늘 간지 씨발 에 봐봐. 잡숴봐. 태그 간지. không có tung nào cả. 이걸로 먹어. 잡아. 지금 뭐 벌써 하나구나 봐. hả thằng đó em chỉ muốn lại đó phát số sứ hứa bà lại 자소스가 받는 안 해봐. 하나는 당만 탁탁은 좋아하지. 왜 마음이 없이 시간 난 동안. cái là đừng lo à phải luôn từ bay mà đi à 뭐 không chỉ là buổi nào cũng nuôi sinh à số thằng cái vậy này mà lại số lần đấy đủ đó đấy à cái giống mình đấy xíu đi là ngả đi lúc làm này chưa nào thì ra vậy không đúng hả Cùi đấy lên rồi. ra bài ra bài này à thì là bây giờ lúc nào được bây giờ hay ba ba ra bài थारमाने जोंना बेयो नियमा जाहैबाय माइनाव थिखोनाय होनो माइनावबो थिखोयो आइ बिमा लक्ष्मीनि माबा मुर्ति खाथियाव दोनफैयो आरो बे माइनावखौहाय जोंनि हिन्दुफोरनावहाय नियम दङ बेबायदि माइनाव थिखोनाय मानसिफोरा थिखोना थिखोआ आं बेखौ मिन्थिया खिन्थु जोंना बेबायदि माइनाव थिखोनाय नियम दङ आरोखि बेनिखायनो बिदिनो लरिनानै माइनावखौ थिखोनानै खर'आव रुजुनानै लांनांगौ आरो आइ बिमा लक्ष्मीनि खाथियाव दोनहैनांगौ बेनिखायनो आं दोनहैबाय लरिनायाथ' जाखाया सालायानो गिदिंखाया जोंनियाहाय फिसा फिसा जाम्बा जादों नै बिरा दा जोंहा आङो हाबा जानो थांनो नागिरदों न' खाथियाव हाबा जादों नालाय नानिनि स्कुल खाथियाव बेयावनो थांगासिनो आरो दा जोङो नानि आं ओमफ्राय हनै आइ बिखुनजो आरो थांगासिनो लोगोफोर माथो आंनि भिडिअखौ रावबो नायथारला 100-150निनो बारायानो जाया साबस्क्राइबबो खालामनानै होदो 700-750 गाहाम साबस्क्राइबावनो 100-150 जनल' नायोबा मा वाच टाइम मोननो दे लोगोफोर चेनेलाव गोदानबा सापर्ट खालामदो लाइक खालामदो आरो शेयार खालामना होदो माने साबस्क्राइब खालामना होदो आरो ओमफ्राय नायदोबो जाहाथे मोजाङै मोजां वाच टाइम बारलांनो हायो आंबो नोंसोरखौ सापर्ट होगोन नायलांबाय थादो होमबालाय भिडिअखौ जायाबाबो साफा मिथिबाय जायाबाबो आं साफा ओरैनो ओंखाम संग्रा रुमाव हाबफैबाय जोङो माने ओंखाम जाग्रायाव आरोखि ना ओंखाम जानो फैबाय बयबो जिरायजोब्बाय सोरबा सोरबाथ' मोनजाबावबाय जोंहाबो ओंखाम जानो फैबाय थाब थाब जानानै थांनोसै जोंहाबो बाबुखौ गारबोखादोंसो नालाय मा नामाबो नोंसिना माबाया केटारिन नामा औ समायना ग्रुप औ साफे नोंसोरलाय ड्रेसा मोजांहाय नोंसिना बुरजा बुरजा लाथारोदां नोंसोरो एसेल' लायोना
ओमफ्राय नोंसोरखौ नांगौबा बोरै उफाय बोरै कन्टेक्ट मोननांगौ खिथालाय अ बैयाव दङ ना अ नै दे होलांजोब जाजोबो मा अमा रानग्रा ओंखाम जाबाय हाबानि ओंखामखौ बिराद गोबावनि उनावसो हाबानि ओंखाम मोनजानाय जादों आरो आङो जानो लुबैनानै फैखानाय जादों आरोना जानोसै बेसेबां हायो आं जाग्रोनोसै जानायखौ खेबबाय थाला आङो नै हिन्जाव गोदान जिरायग्रा रुमा माबायदि साजायदों नै हिन्जाव गोदाना बेनो सराइबिल नास्राय बिलिनि जाहैदों हिन्जाव गोदानाहाय हिन्जाव गोदाना बेनो हौवा गोदाना अबाव थाखो होनै हौवा गोदाना नैबे हौवा गोदान हिन्जाव गोदान जोंबो बिदाय लानोसै थांनोसै न'आवहाय मानोना बाबुखौ गाबजानो गिदों आङो दा बाबुआ गाबबा जारला जागोन बिदाय लानानै थांसै जोंबो होमबा आं बिदाय लाग्रोनि र' इउटुबाव थानायनि थांनोसै बिदाय लाखाबाय हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ नै मालाय गय जाखांनानै ज' जिरायस्रांजोबदों सोरबा सोरबा दासो फैदों जोंहा जाखांबाय थांनोसै आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन